नायगिरि रायजो राजा बिथांमोननि सिमांनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ आं जासिहरग्रोबाय। दायो आं दंफैयो गगामुग हालामनि सिङाव थानाय नोलोबारि गोजौ आरो गेजेर फरायसालियाव सनाथि मायथाइ हाबाफारि सोलिगासिनो दङ। बिनिनो दिनै सनाथि मायथाइ हाबाफारिनि गिबि सान। दायो आं मिथिना लागोन बानजाय आफादनि आफादगिरि बिथांनिफ्राय दिनैनि बे गिबि सानाव सोर सोर गेदेमा बिथांमोना बाहागो लादों। आं बानजाय आफादनि आफादगिरि बिथां सारनिफ्राय मिथिनानै लागोन। बानजाय आफादनि आफादगिरि जानानै साफ्रोमबो जोंनि नोलोबारि बिखेखै नोलोबारिनि जा रायजो राजाफोर बेखौ आङो अभ्यर्थना कमिटिनिफ्राय आङो आंनि कमिटिनिफ्राय आङो गोसो गोजोनै बावहरग्रोदों। मानो होनबा दिनै प्रथम दिन सेथि दिन आरो बे सेथि दिनाव जोङो जोंनि हाबाफारि बायदियै जोङो मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय 30 लाखनि मोनसे आसनि हमदोंमोन। बे आसनिखौ जोङो आधा लाख मुखुलि खालामनाय जाबाय। आरो लोगोसेयैनो बे फरायसालिनि साइन्स लेबरेटरि दङ। बे साइन्स लेबरेटरिखौबो जोङो जेरै बेखेवना होबाय। आरो बेबायदिनो जोङो एक्स स्टुडेन्टफोरा लाइब्रेरि मोनसे बानायदोंमोन। गावनि थिना दोननाय फैसाखौ खांनानै जोङो मोनसे लाइब्रेरि बानायनो हादों। बेखौबो जोङो दिनै बेखेवनो हादों। आरो लोगोसेयैनो जोंहा मोनसे नायनो मोजां मोनसे स्कुलनि गेट आरो बे गेटखौबो जोङो दिनै बेखेवना होनो हाबाय जोङो। आरो लोगोसेयैनो दिनै गोबां आलासिफोर दंफैयोमोन। खिन्थु माखासे आलासिफोरा जोंना रिसर्स पार्सन जेरै बिइअ बा बिडिअ बिसोर फैनो गोनांमोन। खिन्थु माखासे नैबे इलेक्सननि जा बारहावा बे बारहावायाव माखासे ट्रेन्सफारेबल मोनसे जबथ' बे हिसाबै बिथांमोना जोंनि माखासे आलासिफ्रा ट्रेन्सफार जादों होननानै जोङो खोनानो मोन्दों। थिग थेवब्लाबो जोङो फिल एन्ड ग्रेपखौ जोङो खालामनानै जोंनिनो मानगोनां मिंमां कदमगुरि हाइ स्कुलनि मानगोनाङा फोरोंगिरि बिमल दैमारि सारा दिनै बे जोंनि जौस्रांखौ बेखेवना होफैदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा सनाथि मायथाइखौ लोब्बा लाखिनानै सानस्रिनि माला ना मोनो सना बिदां मोनसे लाइसि दंमोन। बे लाइसिखौ मानगोनां बारग' फोरोंगिरि बिहुला बसुमतारी बिथाङा दिनै बेखेवना होदों। आरो दिनै दा सोलिबाय थानाय जा सेमिनार बियो गोदान निउ इडुकेसन पलिसिनि सायावनो मोनसे सावरायगासिनो दङ। आरो बेखिनि एजेन्डा आरो दाहाय एक्स स्टुडेन्टफोरनि बारग' स्टुडेन्टफोरनि मोनसे सिनायथि जागोन। आरो बिनि उनावहाय जोङो कालचारेल प्रग्राम मोनसे जागोन मोनानि 8टा 9टा बाजिसिम। बिनि उनावहाय जोङो जोंनि आफादखौ बेखिनियावनो जोङो दोनथ'नाय जागोन। गाहाय आलासि हिसाबै जोंना मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद ब्रह्म बिथाङा फैगोन होननानै कनसेन्ट होदों। आरो बिथाङा फैगोनखौ जोङो 100% जों साननानै लायो। मानो होनोबा जोङो बिथांखौ जोङो बहुतबार रिकुवेस्ट खालामदों। बिनि उनाव बिथाङा कनसेन्ट होदों। दा बे हिसाबै बिथाङानो गाहाय आलासि हिसाबै जागोन। आरो जोंनि जायगानिनो धेमाजिनि बिधायक डक्टर रनज पेगु बिथांखौबो जों हांख्रायदों। मानगोनां MP प्रधान बरुवाखौबो जों बिथांखौ हांख्रायदों। मानगोनां BKWCनि मानगोनां चिफ मिन्हेश्वर बसुमतारी बिथांखौबो जों हांख्रायदों। आरो बिथांमोना दिनै बा गाबोननि गेजेराव मोनसे कमेन्ट होगोन। जुदि फैयोबा जोंजों जगाजगाव दं। बेनो मोनसे बर' बिजों आरो बेजों लोगोसे आसामिस मिक्स मिडियाम दं। बे हिसाबै 50 बोसोराव दिनै जे बर' बिजोङा आखाइ होबाय। नोंथाङा बेखौ माबायदि गोसोखौ बोरै मोनदों बा मा बुंनो सानदों बेनि गेजेरजों रायजो दाथ' जोंथ' अभ्यर्थना कमिटिनिफ्राय बा RC निफ्राय जोङो गोसो गोजोननाय मोन्दों। मानो होनबा जोङो बे स्कुल फाथिजेननायाव माखासे कन्ट्रिबिउसनखौ जोङो नुदों आरो होबोदोंबो जोङो गोदो। मानो होनबा आङो बे फरायसालिनो आं सासे स्टुडेन्टमोन। आं 1987 मायथाइयाव 89 मायथाइयाव आङो मेट्रिक पास खालामदों बे स्कुलनिफ्राय। मानो होनबा गोदोनि जा एबसुनि आन्दलनमोन 1987 बेनिफ्रायनो जोङो बे स्कुलखौ नुबोदोंमोन। खिन्थु बिनि जे स्कुलनि अबस्था नोंथांमोना मिथिया जानो हागौ। खिन्थु आं मिथिजोबगौ। बिनि नैबावसोमोन मोनसे बिद्यालया बेयाव मोनसे दंमोन। बेवहाय गासैबो थुरिनि न'मोन।
ओमफ्राय बिथिंहाय ओरै हाग्राबारि गोजामोन बैयाव मास्टारफोर थाग्रा मोनसे क्वार्टार दंमोन ओमफ्राय नैयावबो मोनसे मास्टार थाग्रा क्वार्टार मोनसे दंमोन बेयावबो हिन्दी मास्टार थायोमोन गोदो हिन्दी पाग्ला होनना बुङोमोन जों बेखौ बिराद मोजां मानसिमोन दा बेबायदिनो माखासे आसामिस टिचारफ्रा बेयाव थाफैयोमोन मानो होनबा दख'वाखानिफ्राय एपइन्टमेन्ट मोननाय माखासे मास्टारफोर दंमोन बेवहाय आरो जोंनि जायगानिफ्राय सानैसोल'सो मास्टार फोरोंगिरि दंमोन बे जायगायाव होनबा जों बाहेरनिफ्रायसो मास्टारफ्रा फ्राय थाफैजोबोमोन दा बेखिनियानो आरो आंनि नुनायावथ' दिनै गासिबो साफ्रोमबो बारग' फोरोंगिरिफ्रा गासिबो मोनफैजोबदों बेवहाय आरो बेखिनिखौ गेस्ट हाउसाव जों रायज्लायगासिनो दं बेफोर खोथाफोरखौ आरो बयबो मोजां मोनदों दिनै सिटुवेसनाबो मोजां दिनै बोथोराबो मोजां बे हिसाबै गोजोननाय थाबाय।